लोगोफोर जोंहा जुबिलीयाव फैदों नोंसोरखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय लोगोसे गिर्जा फोथारगोन आरोना दिनै बिसोरो जि गोख्रै थाबाय थायोहाय गिर्जाया जि समायना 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 गिर्जा बेनो आरो गिर्जाया दिनै अपेनिं बेजों लोगोसे जुबिली 25 बोसोरनि जुबिली बेसेबां मानसि फैदों नै सोर हारसिं थांगोन ना माखो थांबोथ' खेबना बैयाव सानैखौ गिर्जायाव एसे हाबनायनि दे लोगोफोर दे नै बेलाय जि साइज सिङाव बिदिसो नै नङा जिरायनो मोननानै बिराद सान्थि मोनदों आरोना सिङावहाय गोजौथार फरायग्रा नारनो हरसै आखायासो मावजोबो फोथारखांबाय ओमफ्राय नै दा लाइट सावजोबबाय मा एफा मोजां गिर्जा न' गोसोखांनानै बुदलाबायखो औ बाय थांनो लुबैखायो दा जेनेबा बाहायसो थाहैनो लुबैदों आं खाथियाव थांथारगौ ना होनबा नै नोंसोरो थुरायाव थांफेराखैना थुरायाव आयै सोरगानो नाङा एप्रिलाव थांगोन मार्चआव थांगोन आं फिसालाखौ दोनलांबा दोनलांसै ए माला बबेयाव मेरला फारिस दं
गिर्जा गबाय गिर्जा गखांनानै ओंखाम जानो थांनोसै bener-bener nangis sih zaman sih ada yang manci nah engkam mencapai engkam mencapai engkam belai biasanya tuh mabri bidi sakhe tuh dongku andainya nanga mencapai udah besar baju kunci mana apa sih? जाखांबाय दहाय फनखौ रिसिभ खालामनो मोनाखै आं हरफिननोबो सोलाबा ओमफ्राय उनावहाय हरफिनबाय आदाया थांबाय होनबाय ओमफ्राय दा थांफायो थांफायो दा ओंखाम जानो लाइन जाबाय नाजावनो दा जोङो ओंखाम जाखांनानै न'आव फैनो ओंखारफिनबाय आरो गारि नागिरदोंमोन मोनाखै अन्नानै आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव दे बिब'खौ दाबावथार बाय बाय गोजोनथोंसै